Hi लोगोफोर, welcome back to our Gwrlwi channel. So नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि Gwrlwi चेनेलसिम बरायनाय जाबाय. So नोंथांमोना जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ माने Gwrlwi चेनेलाव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंखौ हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो आरो नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर दं सो नोंथांमोना बिथांमोननो शेयार खालामजालाय आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन फरायसाफोरनो सो दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामनोसै सो लोगोफोर नोंथांमोनखौ लोगो मोनफिनबाय जोंनि बे Gwrlwi चेनेलाव सो नोंथांमोना मिथियाबो जोङो लेसन 1 नि सिरिज स्टार्ट खालामगासिनो सो बे नै पार्टआव नैबे जाबाय जोंनिया पार्ट नम्बर 3 जागोन सो बे पार्टआव जोङो 1.1 नि 3 निफ्राय जों स्टार्ट खालामगोन सो नोंथांमोना बे प्रिभियास क्लासनि भिडिअखौ जुदि नायाखैब्ला सिम्पलि प्लेलिस्टआव थांनानै नायबानो जाबाय सो जों लोगोफोर गोबाव खालामालासिनो जों स्टार्ट खालामदोंसै सो कुइसनखौ आं एसे दिन्थिना होनाय जाबाय नोंथांमोननो बुक्सआव जे जोंना कुइसना मा होनाय दङ लोगोफोर होनाय दङ जे मोनसे बेवहायनिया मोनसे 16 सोद्रोमानि आर्मी दोलोआ मोनसे पेरेडआव 32 सोद्रोमानि मोनसे आर्मी बेन्डनि उनाव हानजा सुरनांगौ मोननै हानजाया एखे अनजिमानि थोंग्लारियाव हानजा सुरनांगौ थोंग्लारि बयनिख्रुइ बांसिन अनजिमाया बेसेबां बिसोरनि हानजा सुरनाया मा जायो जोंना लोगोफोर हानजा सुरनो हायो आरोना सो दा जों दा बेखौ गोबाव खालामगासिनो लोगोफोर स्टार्ट खालामदोंसै सो दा बेवहाय जोङो नैबायदि जुदि कुइसन फैयोबा लोगोफोर मेक्सिमाम होननायनि जुदि कुइसन फैयोबा जों मिथिगौ मेक्सिमामखौ दिहुननांगौबा जों मा दिहुनगोन लोगोफोर हाइएस्ट कमन फैक्टर दा बेवहाय होदों आरोना सो दा बेवहाय जोङो बुरजाखौ ए लागोन आरो उन्दैखौ मा लागोन लोगोफोर उन्दैखौ लागोन जोङो 32 सो दा बेवहाय जों इउक्लिडनि फर्मुलाखौ बाहायनानै डाइरेक्ट दिहुननो हायो लोगोफोर बे मोनसेखौ सो दा ए नि माना हियार डाइरेक्ट लेखानोसै आरोना सब बांद्राय नम्बर फैया नैनिया हियार a equal to बेसे जागोन लोगोफोर डाइरेक्ट खेबसे माबाखौ लिरनो कम्पेयार खालामसै हियार 616 गेटार देन मा जायो 32 सो दा नाय 616 आ 32 नि ख्रुइ गिदिर सो दा a आनि बे जागोन जों सिम्पली बेखौ मिथिखागोन सो दा a equal to मा 616 b equal to मा 32 सो देयरफॉर इउक्लिडनि राननाय बिमाफारि बाहायना मोनो जागोन आरो लोगोफोर सो इउक्लिडनि बिमाफारि बाहायना जों मोनबा माबायदि जागोन जों मिथियाव फर्मुलाया मामोन जोंनिया लोगोफोर bq प्लस r सो बेखिनिखौ जों फर्मुलाखौ जास्ट लिरना होनाय जाबाय बेनि उनाव जोङो बे फर्मुलायाव जोङो मानफोरखौ फज'दोंसै लोगोफोर सो दा a नि माना जोंनिया मा लोगोफोर 616 सो c गैला आंना कलमा सो a नि मानाव जों मा फज'गोन लोगोफोर 616 इक्वल टु b नि जायगायाव मा फज'गोन 32 दा बेनि उननि स्टेपआनो जाबाय जोंनिया मा खालामोन लोगोफोर 616 खौ मा सिम्पली 32 जों राननांगौ 32 जों रानबा मा जायो देव दा 1 होबा 2 जानाय नङा 1 होबा 32 जागोन सो दा नैबे 11 निफ्राय 2 थांबा मा जागोन जोंनिया 9 प्राय नैबे जाबाय 5 निफ्राय 3 थांबा 261 जाबाय सो इनिफ्राय आरो बेखौ आरो रानलायनो हायो लोगोफोर जोङो 261 खौ 296 खौ जों माजों रानगोन 32 जों रानगोन सो दा एबार जोङो जुदि नेव 9 होबा मा जायो 9 जों सानजाबा जोंनिया 18 जायो से आग्लायबाय 9 जों 3 जों 27 20 नि मा जाखो 28 सो नैबे जाबाय 16 जाबाय 16 निफ्राय 8 थांबा 8 बेनिफ्राय नैथिं थांबाय बिथिं नेव 8 थागोन ना 8 निफ्राय 8 थांबा नैबे लाथिख सो दा जोंनिया मा मोनगोन सिम्पली 8 मोनबाय सो दा बेवहाय मा जागोन होनबा 32 प्लस 32 सानजाब 19 प्लस मा जायो जोंनिया रानखोदा सो बेखौ जों बुजायखानाय जादों बे आगोलनि क्लासआवनो माबायदि HCF दिहुनो सो प्रिभियास क्लासखौ नायना लाबा नोंथांमोना सिम्पली बुजायगोन दा नेक्स्टआव मामोन बेनि उननि स्टेपआ मामोन लोगोफोर बेनि उननि स्टेपआ जास्ट बेखौ खालामगोन आरोना बेखौ नैथिं लाबगोन 32 बिथिं लाबबाय बेनिफ्राय बेखौ बे साइडथिं लाबबाय बेबायदिमोन आरोना रुला सो बेनि उनाव 32 खौ जोङो मा 32 जों जा
32 को जों 8 जों रानलायगोन 8 जों रानबा मा मोनगोन बे 32 दा रानखोन्दाया जोंना मा मोनखो लोगोफोर 0 मोनबाय स' दा नोंथांमोनखौ आं आगोलनो बुंखादों जे रानखोन्दाखौ 0 मोनो रानखोन्दाखौ जुदि जोङो 0 मोनोबा जोङो मेथ्सखौ जों खालामनो नांला सिगांथिं स' दा बेवहायनो जोंनिया मा जाखो लोगोफोर मेथ्सआ जोब्बाय आरोना स' देयारफर लिरना होदो देयारफर बेनिखायनो देयारफर 616 आरो 32 नि दे आसा इक्वल टु बेसेबां मोनखो जोङो लोगोफोर नै b खौ लायोमोन ना जोङो 0 मोनबा जों b खौ 0 मोननायनि लाइननि b खौ लायो आरोना स' दा देयारफर लिरनोसै देयारफर बेनिखायनो दिहुननो गोनां बांसिन अनजिमानि हानजा इक्वल टु मा जाना लोगोफोर 8 स' बेबायदि सिम्पली लिरना होबानो जाबाय नैबायदि कुइसन फैबा नोंथांमोना जास्ट मा दिहुन लोगोफोर HCF दिहुननानै जोङो HCF नि मानखौ जोङो लिरना होबानो जाबाय स' दा नैबे सिम्पल बुजायनो गोनां गैया जेबो एलेक्ट्रनिकखौ दा जों 2 नाम्बारखौ 4 नाम्बारखौ जों लोगोफोर सावरायदेरनायसै स' दा जोंना 4 नाम्बारा मा दङ सेन्टेन्सफोरखौ बांद्राय लिरबाय थानाङा लोगोफोर बे मेथ्सनि अंक खालामनो थांबा एसे सर्ट जेसेबां हायो सर्ट मेथडआव बुजि मोननाय हिसाबै खालामनो जुजिबानो जाबाय दा जोंना मा नाम्बार लोगोफोर 4 नाम्बार दङ स' 4 नाम्बार दा 4 नाम्बाराव जोंना मा होनाय दङ लोगोफोर आं कुइसनखौ एसे दिन्थिना होनाय जाबाय होनाय दङ मा जोङो नोंना इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थिखौ बेखौ दिन्थिनि बाहायदि आखान्थिथामनि दाजाबथाय रग अनजिमा बा बर्ग माबेबा रग अनजिमानि m नि थाखाय 3m महरनि एबा 3m प्लस 1 महरनि जायो स' बे अंकखौ नोंथांमोना जुदि खालामनो थांनायनि सिगांनो 2 नाम्बारखौ नोंथांमोना बुजिदोंब्ला बे नाम्बारखौ अबभियास नोंथांमोना मा खालामनो हागोन बुजिनो हागोन स' आङो खालामदोंसै 4 नाम्बारखौ 2 नाम्बारखौ नोंथांमोना बुजिदोंब्ला बेखौ सिम्पली खालामनो हागोन आरोना हमबाय 2 नाम्बारखौ जेरैबायदि खालामदों बेखौबो ओरैबायदिनो खालामगोन जोङो हमबाय a मोनसे मा लागोन लोगोफोर बेवहाय जोंना मा होनो जायखिजाया दाजाबथाय रग अनजिमा लानो होदों बाट बेवहाय जोंना बेजरा लानो हायाखै आरोना जास्ट दाजाबथाय रग अनजिमाल'सो खालामनो होदों मोनसे दाजाबथाय दानिनि फार्स्ट 2 नाम्बारा बेजरा मोननिफ्राय दाजाबथाय रग अनजिमा मानेथ' बुजायखादों आं दाजाबथाय रग अनजिमा आरो जोंना b इक्वल टु बेसेबां नाय दङ b इक्वल टु बेसेबां जागोन जोंना 3 आरो b आ मानो 3 जागोन लोगोफोर नाय बेवहाय जोंना मा दं नाय जोंना फर्मुला मामोन a इक्वल टु bq प्लस r मोनना लोगोफोर स' बेवहाय जोंना मा महरै जायो होनदों लोगोफोर नाय 3m प्लस 1 माने 3m प्लस 1 नाय बे कन्डिशनाव होनाय दङ जोंनिया बे कन्डिशनखौ नाय नोंसोरना इसाराफोरखौ नाय आरोना इसारा होनाय दङ 3q ओमफ्राय 3q प्लस 1 ओमफ्राय 3q प्लस मा होनाय दङ 2 बेबायदि होनाय दङ आरोना स' नि माना 0 r नि माना नै स' नाय बेवहाय जोंना b नि माना मा जादों लोगोफोर जों नुखादों b नि माना मा जोंनिया 3 स' देयारफोर b खौ आं मा लाखो लोगोफोर 3 लानाय जाबाय स' बेबायदि चेक खालामनो रोंनांगोन b नि मानखौ जों मा लागोन बेखौ नै नोंथांमोना नै कुइसन होनाय थाखागोन बेखौ जों चेक खालामनो रोंनांगोन आरो दा माबायदि लागोन b नि मानखौ स' दा x जों राननाय उफ्रा बिखान्थिखौ बाहायना मोनो राननाय उफ्रा बिखान्थिखौ जों बाहायबा मा मोनो लोगोफोर a इक्वल टु b नि माना q नि माना 3q प्लस r बेबायदि जाना लोगोफोर जास्ट नाय a आथ' a थाबाय b नि माना जोंना 3 लाबाय आङो ओमफ्राय q खोन्थाबाय r खोन्थाबाय जेराव माने जेरावबो होनजागोन आरो मा जोंनिया r नि माना मानि गेजेराव थायो लोगोफोर दा मानि गेजेराव जागोन
0 निख्रुइ गिदिर बाय समान आरो दा b निख्रुइ b आ जोंनिया मा दा b आ जाबाय जोंनिया 3 स' b निख्रुइ उन्दै गोनां स' दा बेनिखायनो जाथावना आद्राफोरा जोंनिया मा जागोन लोगोफोर जाथावना आद्राफोरा जाबाय जोंनिया मा जागोन फार्स्टनिया मा जागोन लोगोफोर आद्राफोरा मा जागोन फार्स्टनिया जागोन 0 जागोन ना बिनि उनाव 1 बिनि उनाव 2 दा नों 0 1 2 खौल' लागोन लोगोफोर 3 खौ जों लानो हाया जों आगोलनो बुजायखादों बेखौ स' दा एबार बेयालासिनो मोनबाय बाट जोंनिया मा जागोन लोगोफोर नाय बेनिखायनो a नि माना जोंनिया मा जानो हागोन स' therefore a नि माना नाय जोंना नै r नि जायगायाव जों आद्राफोर माने जों मा बुजिखो लोगोफोर आद्रा माने जोङो r माने 0 1 2 होनाय दङ नालाय स' नै r नि जायगायाव 0 खेबसे लागोन 2 खेबसे लागोन 1 खेबसे लागोन आरोना स' a नि मानखौ दिहुननो थांबा लोगोफोर मानोना a इक्वल टु जोंनिया मा 3q प्लस r ना लोगोफोर स' दा 3q आथ' जाखाबायनो प्लास r नि माना फार्स्ट 0 खौ लाबा 0 बेनिफ्राय 3q आथ' जाबायनो प्लास 1 खौ लाबा 1 r नि माना ओमफ्राय 3q 2 खौ लाबा 2 स' नै बायदि जागोन आरोना नै खिनाखौ मोनगोन जोङो a नि मानखौ सो मा मोनगोन 3q नै प्लास 0 खौ होलिया जोङो बेनिफ्राय नेक्स्टआव 3q प्लस 1 ओमफ्राय थार्डआ मा जागोन लोगोफोर 3q प्लस मा जागोन 2 स' दा बेवहाय जोंनिया बाट बेखिनाखौ जों मोनबाय आरोना जाथावो होननानैबो a नि माना जाथावो जेराव जों q खौ लिरनो हायो q आ मा जायो लोगोफोर आं फार्स्टआवनो बुजायदों q खौ जों मा होनना लायो जोङो q आ जाबाय जोंनिया रानगासै स' दा दानिया जोङो मा खालामनो बेवहाय जे जोङो बे मानफोरखौ जोंखौ मा खालामनो लोगोफोर बर्ग खालामनानै जोंखौ दिहुननो होदों माने रग' अनजिमानि बै दाजाबथाय रग' अनजिमानि दा दाजाबथाय रग' अनजिमाखौ जों मा मोनखो 3q प्लस 1 3q प्लस 2 बिसोरनि माबेबा बर्ग माबेबा अनजिमानि बर्गआ माबेबा रग' अनजिमा m नि थाखाय थाइजेम महरनि एबा 3m प्लस 1 महरनि जायो स' दा बेखौ जों बर्ग खालामनो होदों एबा लोगोफोर स' दा सिम्पलि जोङो मा खालामगोन बर्ग खालामना होनोसै लोगोफोर एबार स' दानिया जों मा खालामगोन बर्ग खालामगोन स' दा फार्स्ट मोनसेखौ बर्ग खालामबा मा जागोन नाय माने 3q स्क्वायर खौ बर्ग खालामबा मा जागोन 9q स्क्वायर स' दा 9q स्क्वायर खौ जों माबोरै लिरनो हायो लोगोफोर 3 सानजा 3q स्क्वायर स' इक्वल टु मा लिरनो हागोन बेयाव दा 3m लिरनो हागोन जेराव ब्रेकेटआव लिरना हो जेराव m इक्वल टु 3q स्क्वायर स' जोंनिया मोनसेया प्रुफ जाबायनो लोगोफोर माने बेखौ नैबे मोनसे नैखिना दाजाबथाय रग' अनजिमा मोना a खौ जों दाजाबथाय रग' अनजिमा हमदोंमोन आरो a नि मानखौ जों मा मोनखो 3q प्लस 1 3q प्लस 2 दा बेखौ जों बर्ग खालामनानै जों मा मोननो हानाय 3m बो मोननो हागौ आरो 3m खौ जों मा मोनखाबाय ने दा लोगोफोर जोंना बेवहाय ने 9 खौ जों मा लिरगोन 3 सानजा 3 9 मोनफिनगोन बेखौ बा 3q स्क्वायर नि जायगायाव आं मा होनो हायो लोगोफोर m होनो हायो आङो स' दा जेराव m इक्वल लिरना होनांगोन आरो बेखौनो स' जोंनिया नै मोनसेनि थाखाय प्रुफ जाबाय स' एगेन जा जोङो नेक्स्ट मोनसेनि थाखाय प्रुफ खालामलायनांगोन आं नैखौ खोमना होनसै एगेन जोङो एबा नै मोनसेनि खारनाय खालामलायनोसै 3q प्लस 1 होल स्क्वायर स' नोंथाङा मिथिखागौ a प्लस b होल स्क्वायर नि फर्मुलाया मा जोंनिया a प्लस b होल स्क्वायर इक्वल टु a स्क्वायर प्लस 2ab प्लस जोंना मा जायो लोगोफोर b स्क्वायर स' दा बेखौ बे फर्मुला जों सिफायनोसै स' फार्स्टआव फैगोन 3q होल स्क्वायर प्लस 2 डट 3q प्लस डट 1 प्लस 1 स्क्वायर स' इक्वल टु बेखौ बर्ग खालामबा 9q स्क्वायर जाबाय बिसोर मोननैखौ सानजाबा 6q जाबाय प्लस नैखौ खालामबा जों मा मोनगोन लोगोफोर 1 मोनबाय स' बिनि उनाव बिसोर मोननैनिफ्राय मा कमन लानो हायो लोगोफोर 3 कमन लानो हायो ना थ' 3 कमन लाबा बेवहाय मा थागोन जोंना 3q स्क्वायर प्लस बेवहाय मा थागोन नेव थागोन 2q प्लस जोंना मा थागोन 1 स' इक्वल टु जोङो मा लिरनोसै आङो m प्लस 1 स' जेराव दानि बायदि आरो सिम्पल जेराव am इक्वल टु जों मा हमखो 3q स्क्वायर प्लस
2q नि जायगायाव माने 2 खिनानि जायगायाव जों मा फज'खो लोगोफोर फज'बाय स' बे 2 खिनाखौ बुजिदिनानै नैसोर मोननैनिफ्राय बिसोर मोननैनिफ्राय आङो 3 खौ सिगाङाव लाना फैदोंमोन लोगोफोर स' 3 सिगाङाव लाबोनाय लोगो लोगो बेवहाय 9 निफ्राय लाबा बेवहाय 3 थागोन 6 निफ्राय 3 लाबा बेवहाय मा थागोन जोंना लोगोफोर 2 थागोन स' दा जोंनिखौबो जोंना नेक्स्ट a नि मानखौबो जोङो बर्ग खालामनानै जों मा मोनखो लोगोफोर 3m + 1 बेबायदि महरनि जोङो मोनबाय एबार लास्टआव जोंना आरो मोनसेबो दिहुननो होदों बेनो जाबाय जोंना मा महरनि लोगोफोर जोंनो सरि आरो जोङो दिहुननो होआखै बेवहाय लोगोफोर बाट किन्तु आंनिबा दिहुनजागोन बाट नियाव मा खालामनो होदों जोंना आरो लोगोफोर दिहुननो होआखै जोंखो स' दिहुननो होआखैबा जोंना बेवहायनो मेथ्सआ स्टप जागोन जुदि जोंना 3m जों आरो 3m + 1 जों दिहुननो होदोंब्ला जोंना बेवहायनो स्टप जागोन माने आरो सरि बेवहाय जोङो बेखौबो जोङो नैबायदि महराव लांनो हायो लोगोफोर जास्ट जोंनो मोननै महराव लांनो होदों जे जोंनिया मा 3m आरो मोनसेया 3m + 1 स' दा जोङो बेवहाय मोनसेखौबो जों नैबायदि महराव जुदि लांनो गोसोबा जों लांनो हागोन स' दा आं बेखौबो खालामदों जे बेबायदि महराव स' दा जोंनिया मा दोङो 3q + 2 होल स्क्वायर सिम्पली आरो ना दानिनि बायदिनो 3q होल स्क्वायर प्लस बेनिफ्राय जों मा दोङो 2.3q dot 2 plus 2 स्क्वायर नोंथांमोना भिडिअखौ एसे मोजाङै नायबानो जाबाय अब्लासो मोजाङै बुजि मोनगोन अब्ला एसे कनफ्यूजन जाबाय थागोन आरो ना स' दा 3 3 जों 9 q स्क्वायर प्लस 2 3 जों 6 6 जों 2 जों 12q प्लस नै मा जागोन लोगोफोर जोंनिया 4 जाबाय स' दा बेवहाय जों मा नायो 9q स्क्वायर प्लस 12q प्लस नै 4 खौ जों मा नायो 4 खौ लोगोफोर 3 + 1 मा लिरनाय 3 + 1 लिरनाय ना लोगोफोर 4 नि जायगायाव आं मा लिरगोन 3 + 1 माने 4 आनो मोनफिनगोन स' दा नै खिनानिफ्राय नै गासैनिफ्राय नै खोदा लाला नैखौ लिरला नै खिना मोनथामनिफ्राय जों मा कमन लानो हायो 3 कमन लाबानो मा थागोन जोंनिया 3q स्क्वायर बेवहाय थागोन 4q बेवहाय थागोन 1 + 1 स' इक्वल टु 3m + 1 बेखौबो जों मा महरै लांखो लोगोफोर 3m + 1 महरनि लांबाय स' दा जेराव जोंना m आ मा जागोन दानि बायदि ना जेराव m = नै खिना हमदो लोगोफोर जोङो स' m = मा जागोन 3q स्क्वायर प्लस 4q + 1 स' दा जोंनिया लोगोफोर बेवहायनो जोब्बाय लोगोफोर बे कुइसना जास्ट लास्टआव मोनसे सेन्टेन्स लिरना होबानो जाबाय नैफोर गासैनिबो उनाव लास्टआव आरो ना स' लास्टआव मोनसे फर्मुला लिरना होबानो जाबाय फर्मुलानो मोनसे सेन्टेन्स बेनिखायनो नै मोनसे फर्मुला लास्टआव लिरना होबानो जाबाय बेनिखायनो जाया दाजाबथाय रग अनजिमानि बर्गआ रग अनजिमा m नि थाखाय जों मा महरै लांनो हायो 3m + 1 मोननैल'सो 3m आरो 3m + 1 जानो हागौ स' बेबायदि लास्टआव मोनसे सेन्टेन्स लिरना होबानो जाबाय लोगोफोर स' दा 5 नाम्बारखौ जों खालामबाय दोनसै लोगोफोर स' 5 नाम्बाराबो एखे लोगोफोर स' 5 नाम्बारखौ नोंथांमोना खालामबानो एसे बुजिगोन स' होमबा आं खालामना दोनसै स' एबार जोंनिया मा नाम्बार लोगोफोर 5 नाम्बार स' 5 नाम्बाराव नोंथांमोनखौ नुनो मोनगोन जे 5 नाम्बाराव जोंनिया मा दङ नायदो 5 नाम्बाराव जोंनिया एसे खेबसेखौ ओरैनो कुइसनखौ एसे दिन्थिनानै जाबाय आङो जे इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थिखौ दिन्थिनो बायदि दि जायखिजाया दाजाबथाय रग अनजिमानि घनकआ मा होनदों घनकआ 9m + 1 एबा 9m + 8 महरनि स' जोंना बेबायदि जोङो खालामनो दं जे दानिनि जोंनिया नाय 2 4 5 एखे माने लिरनाय स्टाइला लोगोफोर एखे आरोना स' दा जोङो बेवहाय जों दानिनि बायदिनो लिरगोन हमना लाबाय मोनसेखौ हाबानो नोंथांमोना गासैखौबो हागोन लोगोफोर हमनाय a आ बेबायदि कुइसना मालाबा फैयो हा स' नोंथांमोना नायालासे थानो आरोना हमबाय बेवहाय मा जागोन दिन्थिनि जायखिजाया दाजाबथाय रग अनजिमा स' हमबाय a आ दाजाबथाय रग अनजिमा स' a खौबो जों हमबाय मा हमखो जोङो a नि मान a खौ दाजाबथाय रग अनजिमा हमबाय आरो दानिया आरो
आरो बिनि माना मा जागोन नाय लोगोफोर बिनि मानखौ जों मा हमगोन एबार 3 हमनांगोन लोगोफोर स' बिनि मानखौ 3 हमनायनि मिनिंआनो जाहैबाय 3 मान हमगोन नाय बेवहाय जोंना मा होनाय दोङो इसोरा होनाय गैया नेव स' जोंना मा होनो जे दाजाबथाय रग' अनजिमानि घनकआ लोगोफोर मा जायो जोंना 3m plus 1 एबा 9m plus 8 महरनि जायो स' दा जोङो 9 फैनांगोन आरोना बेवहाय लोगोफोर स' फर एग्जांपल नोंथांमोना दा खालामबावनो हागोन b खौ जों 3 मान लाखो जुदि b खौ जों 3 लायामोनबा जोङो मालाबाबो जों घनक खालामब्ला जोङो 9m एबा 9m plus 1 एबा 8m plus 8 खौ जोङो मोननो हानाय नङा लोगोफोर स' बेनिखायनो जोङो मा हमनांगोन बेवहाय जोङो घनकनि m माने m नि b नि मानखौ जों मा हमनांगोन 3 हमनांगोन बुजिना स' दा नोंथांमोना खालामबा जों बुजिगोन दे खालामदिनसै स' b इक्वल टु मा हमखो आङो 3 जों राननाय 2 रानना 2 सरि 3 जों राननाय उफ्रा बिखान्थिखौ बाहायना मोनो स' बाहायबा जोंना मा मोन लोगोफोर a इक्वल टु जोंना मा जागोन a इक्वल टु 3q प्लस r थ' बेखौथ' जों मिथियागौ जेराव आरो r नि माना एबार मा जागोन लोगोफोर r नि माना जागोन एबार जेराव r इक्वल टु लिरजागोन r जेराव आरो r नि माना b आ मा दङ लोगोफोर b आ जाबाय जोंना दङ 3 स' दानि बायदि ना बेनिखायनो आद्राफोरा जाबाय 0 1 आरो 2 सिम खारगोन लोगोफोर मासिम थाङो जोंना 0 1 and 2 so therefore a नि माना जोंना मा जाथावगोन लोगोफोर a नि माना जागोन 3q बेनिफ्राय नेक्स्ट जागोन मा जागोन लोगोफोर जोंनिया बेनिफ्राय 3q plus 1 एबा जोंनिया मा जागोन 3q plus 2 महरनि बा जाथाव आरोना दिस जाथाव महरनि नङा जाथाव लिरबानो जाबाय ना बेबायदि जाथाव आरोना जेराव q आ स' मोनसेखौनो बार लिरबाय थादों आं दानि बायदिनो एखे आरोना स' जोंना बेबायदि जागोन स' दा दानिया जोङो मा खालामनो जोङो जि मान मोनदोंना लोगोफोर बि मानफोरखौ जोंखौ मा खालामनो होदों घनक खालामनो होदों लोगोफोर मा खालामनो होदों लोगोफोर जोंखौ घनक स' therefore जोङो नाय फार्स्ट मा मोनखो 3q मोनबाय 3q मोननाय लोगो लोगो जोङो दा बेखौ दानिया होननानै जों मा खालामनांगोन बेखौ घनक खालामनो होदों नालाय बेखौ घनक माने मा जायो लोगोफोर किउब होनना जों मिथिगौ स' दा जुदि बिखौ जुदि जोङो किउब लायामोनबा जों मा कन्डिसन जागोन नायबार स' घनक खालामबा 3 खौ खोनथामनै बायदि खोनथाम सानजाबबा जोंनिया मा जागोन 3 जों 3 सानजाबा ना 9 जों 3 सानजाबा बेसेबां 27 स' दा बेसेबां मोनखो लोगोफोर 27 बिनिफ्राय q स' जोङो जा कनभार्ट खालामनांगौ जों माबायदि कनभार्ट खालामनांगौ जोङो जों कनभार्ट खालामनांगौ ओरैबायदि लोगोफोर 9m plus 1 आरो 9m plus जोंना मा दं लास्टआव 8 स' बेबायदि जों कनभार्ट खालामनो होदों आरो बेबायदि नाय बे जों मा मोनखो दा बेयाव 9 दङ ना स' बेवहाय सिम्पल 9 खौ कमन ला 9 कमन लाबा निउ मा जागोन जोंना 3q बुजिना लोगोफोर 9 जों 3 सानजाबा जों 27 खौ मोनफिनगोन स' दा जों मा मोनगोन 9m स' दा जेराव जोंनिया लोगोफोर जेराव m इक्वल टु जोंना मा जागोन 3q बुजिना लोगोफोर आं बेनिखायनो बेवहाय 3 लानाय जाबाय नोंथाङा जुदि बे b नि मानखौ जुदि 2 लानायबा जों मा जागोननाय 2 खौ जोङो मालाबाबो जोङो घनक खालामबा जोंनिया मा मोननाय नङामोन 8 ल'सो मोनगौमोन फारखौनो जानाय नङा स' दा जोङो बेनिफ्राय जोङो 9m खौ मालाबाबो जों कनभार्ट खालामनो हानाय नङा लोगोफोर स' बेनिखायनो जोङो एसे नायनानै साइसिन्थि खालामनानै जोङो b नि मानखौ जोङो हमनाय जागोन दा b नि मानखौ मा हमबा मा घनक खालामबा जोंनिया 9m आव जोङो कनभार्ट खालामनो हागोन स' बेनिखायनो जोङो 3 लाबा b नि मानखौ जोङो इजिलि 9m आव कनभार्ट खालामनो हायो लोगोफोर स' बे जुदि आलदा होबाबो नोंथांमोना
बिनि मानखौ दिहुननो गोरलैथार नोंथांमोना एसे गोथौ साननानै भाबिबा नोंथांमोना हमनो हागोन आरो ना स' बेखौ नोंथांमोना नैबे नैनि माने रियेल नाम्बारनि बेबायदि अंकफोरखौ एसे डाइरेक्ट मोननाय नङा नोंथांमोना एसे गोथौ भाबिनो रोंनांगोन लोगोफोर स' नोंथांमोना एसे मोजाङै भाबिनो नाय अब्ला नोंथांमोना गोरलैयै बुजि मोनखागोन स' एबार नेक्स्टआव जोङो नैखौ घनक खालामलायबाय एखे रुला एखे लोगोफोर स' एबार जोङो नैखौ घनक खालामलायगोन 3q + 1 होल क्यूब घनक जुदि खालामनांगौबा नोंथांमोना फर्मुलाखौ रोंनांगोन दे जोंना दा फर्मुलाया मा a + b होल क्यूबनि फर्मुलाया जाहैबाय जोंना नैबायदि लोगोफोर a + b होल क्यूबनि फर्मुलाया जाहैबाय सरि नैबायदि आरोना a + b होल क्यूब = a³ + 3a² b + 3ab² + b³ स' दा नै फर्मुलाखौ जुदि नोंथांमोना जुदि मोनाखैबा लिरनानै लाबानो जाबाय स' दा नैहाय a नि माना मा 3q स' दा 3q³ + 3 दङ 3 होबाय आङो a² माने 3q² सरि डट b नि माना माने होबाय जोंनिया b नि माना जाबाय 1 + 3 डट a नि माना जोंना 3q डट b नि माना 1² स' बिनि उनाव लास्टआव माबा bq नि जायगायाव जोंनिया मा जागोन लोगोफोर bq नि जायगायाव जोंनिया 1³ स' इक्वल टु दा नैबे 9 सरि बे 3 मोनथाम सानजाबा मा जागोन 27q³ प्लस ओमफ्राय नैबे 3 3 9 9 जों 3 जों 27q² प्लस 3 3 जों 9q प्लस जोंना मा मोनखो लोगोफोर 1 मोनबाय स' दा बेखौ दा जों सिम्पली दा बेवहाय जोङो नैजे मोनथामनिफ्राय जों 9 खौ कमन लाबाय 9 खौ कमन लाबा बेवहाय मा थागोन जोंना 3q³ प्लस बेवहाय जोंना मा थागोन बेवहाय थागोन जोंना 3q² प्लस बेवहाय मा थागोन जोंना 9q मोनहाने बे होमबा मा थागोन 3q + 1 आरो लोगोफोर नाय नोंथांमोनखौ आं मोनसे कन्डिशन मोनसे बुजायनोसै आरोना बेवहाय जोङो बेवहाय 9 ल' कमन लानायनि मिनिंआनो जाहैबाय जोंनिया मा 9 आ 9 थाबाय बिनि आरो बेखिनाव जि आगोलदों बेखौ m हमबाय बेनिफ्राय +1 स' जोंना बेबायदि महर लांनो दोंना लोगोफोर स' बिनिखायनो जोंनिया m नि माना जायखि जाया जागोन बा जोङो मिलायनोल' नाजानांगोन लोगोफोर फार्स्टआव 9 दोङोबा 9 बिनि उनाव m दोङोबा m खौ खालामनो नाजानांगोन स' बिनि उनाव लास्टआव 1 दोङोबा 1 खौ खालामनो नाजानांगोन स' जेराव लिरना होबानो जाबाय जेराव m = जों मा हमदों 3q³ + 3q² + 3q सिम्पल ना लोगोफोर स' दा नेक्स्टआव आरो बेखौबो नोंथांमोना घनक खालामनो नाजा स' दा जोङो ओइखौबो खालामनोसै ना 3q आरो मोनसे जोंना 3q + 2 दङ बेखौबो जोङो बे दानि फर्मुलायाव बाहायबा जों मा मोनगोन 3q³ प्लस बेनिफ्राय 3 डट 3q² सरि डट 2 प्लस 3 डट 3q डट 2² प्लस 2 to the power q so equal to 27q³ प्लस 3 3 is 9 9 जाबाय ओमफ्राय 2 6 जाबाय 3 6 6 to 54q² बेनिफ्राय प्लस नैबे 4 दङ 3 3 9 बेसेबां 36 मा जागोन नैबे 36q प्लस नै मा जागोन नाय नोंथांमोना नाय बेवहाय नोंथांमोना नोटिस खालामबा नुगोन जोंना लास्ट मोनसेखौ माबायदि फोरमान खालामनो दों सरि 9m 9 + 8 माने लास्टआव मा थानांगोन लोगोफोर लास्टआव जोंना 8 थानांगोन स' जों मा मोनगोन लोगोफोर 8 मोनबाय सिन्था गोनां गैया जोंना 9 खौ ला कमन ला सिम्पल 9 कमन लाबानो मा जागोन जोंना 3q³ प्लस बेवहाय मा जागोन 6q² प्लस बेवहाय मा जागोन 4q ओमफ्राय 4q लाबाय बिनिफ्राय बेवहाय मा थागोन जोंना लोगोफोर 8 थाबाय सिम्पल स' दा बेवहाय जोंना मा थागोन 9m + 8 स' जेराव m = मा 3q³ प्लस 6q² प्लस 4q स' बुझिना लोगोफोर सिम्पल आरोना स' बेवहायनो जोंनिया लोगोफोर जोब्बाय स' लास्टआव मोनसे दा फर्मुला मोनसे माने सेन्टेन्स लिरना होदो लास्टआव बे सेन्टेन्स जाबाय बेनिखायनो जायखि जाया दाजाबथाय रग अनजिमानि घनका जे मा जायो लोगोफोर घनका जायो आंनि लिरना होनसै घनका आंनि लिरना होनसै आं घनका 9m एबा 9m + 1 एबा 9m + 8 महरनि
महरनि जायो स' बेवहायनो जोंना मा 2 निफ्राय घनका 9m 9m + 1 9m + 8 महरनि जायो स' बेहा लासे लोगोफोर नोंथांमोना सिम्पली दिन्थिना होबानो जाबाय स' जों दा लोगोफोर 1.1 आ जोंना बेवहायनो जोबनाय जाबाय स' जोङो दा 1.2 खौ जोङो सावरायनायनि सिगाङावनो जोङो मोनसे थार बुंथिखौ मोनसे जोङो नोंथांमोननो सिगाङाव जों नायनोसै थार बुंथि लोगोफोर 1.2 थार बुंथि मा लोगोफोर नोंथांमोना पेज नाम्बार 11 नाम्बार पेजाव जुदि नोंथांमोना थाङोब्ला जोङो मा मोनगोन मोनसे थार बुंथि मोनगोन बे थार बुंथियानो जाबाय जोंनिया 1.2 स' दा बे थार बुंथिखौ एसे जों सावरायदिनोसै लोगोफोर जोंनिया मा थार बुंथि 1.2 थार बुंथि 1.2 स' दा थार बुंथि 1.2 दं जोंनिया मा सानलु खान्थिनि गुदि थार बुंथि बेखौ मा होनना बुङो जों लोगोफोर बेखौ होनना बुङो जोङो सानलु खान्थिनि गुदि थार बुंथि स' दा बेनो जाबाय जोंनिया दा बेवहाय जोंनिया मा होननाय दङ आं सेन्टेन्सखौ लिरना होनाय जाबाय लिरना होनसै मोनफ्रोमबो जथाय अनजिमाखौ रोदा अनजिमाफोरनि मोनसे मा लोगो होनाय दङ लोगोफोर मोनसे सानजाब गासै बायदियै फोरमायनो हायो आरो बे सानजाबगिरि बिजिरनाया एखुथा जेराव रोदा सानजाबगिरिफोरा नुजायो बे फारिनि अनगायैबो जुदा स' दा बे फर्मुला एसे गोलावानो स' नोंथांमोना बुजिदोंब्ला कमेन्ट बक्सआव सिम्पली लिरना हरबानो जाबाय आं एसे बुजायनो नाजानोसै स' मा होनदों जोंना मोनफ्रोमबो जथाय अनजिमाखौ जों रोदा अनजिमाफोरनि मोनसे सानजाबगासै बायदियै जोङो फोरमायनो हायो आरो बे सानजाबगिरिनि बिजिरनायफोरा जोंना मा एखुथा जायो जेराव रोदा सानजाबगिरिफोरा नुजायो नाय नोंथांमोना नुनो मोनोब्ला जों जथाय अनजिमा माने जोंना मा होनोमोन माने रोदा अनजिमानि उल्थाफोरखौनो जों मा होनना बुङो जथाय अनजिमा होनना बुङो स' डिफिनिसन बायदि जों थाङोब्ला जों सिगां फार्स्ट पार्टआवनो जों एसे डिसकासन खालामखानाय जादों बेनि सायाव स' थेवब्लाबो जथाय अनजिमाखौ जोङो जथाय अनजिमा माने जोंना मा जागोन से आरो गावनि अनगायैबो जों आलदा अनजिमाजों राननो हायो आरोना फर एग्जाम्पल जा जथाय अनजिमा जुदि लायोबा जों हमना ला 10 आ मा मोनसे लोगोफोर जथाय अनजिमा ना लोगोफोर 10 आ स' दा 10 खौ जों जुदि लायोबा 10 खौ जों माबायदि महर लिरनो हायो 1 सानजाब 2 सानजाब 5 स' जोङो बे 2 खौ लाया जोङो 1 खौ लाया नाय बेवहाय जों नाय 2 सानजाब 5 जायखिजाया आं जास्ट बुजायनोसै बेखौ सिम्पल मेथडआव जायखिजाया जों जथाय अनजिमाखौनो लोगोफोर रोदा अनजिमानि सानजाबगिरि बायदि जोङो लिरनो हायो दा नाय 10 आ जोंना जथाय अनजिमा बा जोंना 2 आ रोदा अनजिमा 5 आ रोदा अनजिमा स' बेबायदि नोंथांमोना जथाय अनजिमा जायखिजाया जथाय अनजिमा ला जिखुनु जायखिजाया स' बेबायदि जथाय अनजिमा लायोबा जों बे जथाय अनजिमाखौ जोङो रोदा अनजिमाफोरनि सानजाबगिरि महरै जोङो लिरनो हायो आरो बे सानजाबगिरिया गासैनिबो कारणे एखुथा माने सबनि बयनिबो कारणे बेखौनो मोनगोन लोगोफोर जों एखुथा मोनगोन आलदा मोननाय नङाफोर लोगोफोर नों 10 खौ जुदि नों सानजाबगिरि बिजिरो 10 खौ नों 2 बायदिनो मोनगोन लोगोफोर नों आलदा मोननाय नङा नोङो स' नोंबो सानजाबा बेबायदि मोनगोन आंबो सानजाबा बेबायदि मोनगोन स' बेनिखायनो मा होनदों बिजिरनाया एखुथा होननाय बुंदों लोगोफोर
आरो नाय बेवहाय जोङो दा हमना ला आरो मोनसे एग्जांपल लाबा 20 खौ लायोबा बेखौबो जों जुदि सानजाबगिरि बिजिरोबा जोंना मा जागोन 2 जों 20 जाबाय ओमफ्राय 2 जों आरो 10 जाबाय आरो 2 जों 5 स' मा मोनखो 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब 5 स' नाय इबो रोदा इबो रोदा इबो रोदा इबो रोदा स' गासैबो जोंना मा मोनखो रोदा अनजिमा मोनबाय स' बेनिखायनो जों नै थियोरेम मेन थियोरेमा बेनो लोगोफोर जोङो माने मा होनदों बेखौ बै रोदा जथाय अनजिमाफोरखौ जों माने जोङो रोदा सानजाबगिरिनि रोदा अनजिमाफोरनि सानजाबगिरि महरै जोङो लिरो स' सिम्पलि लोगोफोर बेखिनिखौ नोंथांमोननिफ्राय जों दा बिदाय लानोसै बेखिनिखौ बुजिना स' बुजिदोंब्ला लाइक एन्ड कमेन्ट होनो बावनो नाङा आरो मायबा सोंनो दङबा नोंथांमोना कमेन्टनि थ्रु जोंबो सोंजागोन आरो जों WhatsApp ग्रुप मोनसे खुलिखानाय जादों स' नोंथांमोना जुदि WhatsApp ग्रुपआव जइन जानानै माबाफोर सोंनो हायो सोंनो गोसो दंब्ला सिम्पलि सोंनो हागोन स' लोगोफोर गोजोनथों बाय बाय स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो माबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय